जोबोर मोजां मोनदों जे अपेन स्पेसआव फैनानै दिनै जे रायजो राजाजों रंजानो मोनदों जोबोर गोजोननाय मोनदों आंबो नंगौ नों सोंनाया थिगानो आंबो क्लासिकेलाव मा होनोमोनलाय बे जेनेबा प्रथमा मध्यमा ओमफ्राय मामोन बेखौ आं एसे सोलोंखादों बै समावनो 1996 97नि बाथ्रा दा बे हिसाबै जों माने कालसारावबो दङ ओमफ्राय स्पर्ट्सआवबो दं माने माल्टि पारपस आरो आं बयखौबो मोजां मोनो सोलोंथायावबो आं थुलुंगानो गोसो दिनै आं बेयाव मोनसे पिकनिक स्पटआव आंनि माबा नङा बे जास्ट रायजो राजाखौ मोनसे इनकारेजमेन्ट होनाय जे सासे मानसिया पलिटिक्सआवल' गोजोमनानै थागोन बे नङा जोङो गोदोनि जेनाखि मानसिफोर गिदिर दङ बिथांमोननि जेनाखि हबि सोरबा फुटबलार सोरबा पइट आरो सोरबा सिंगार बेबायदि लाइफखौ नुजोबगोन बाय'ग्राफिखौ नायोब्ला थिग बेबायदि आंनि बे मोनसे पार्ट अफ लाइफ गान खननाया आंनि पार्ट अफ लाइफ आरो खेला गेलेनाया आंनि मोनसे हबि आं बेखौ मोजां मोनो हबि खिन्थु गोबाव बोसोरसैमोन एटलिस्ट 14 इयार्ससो जाबायमोन आं मेथाइ खननाया बेनिबो बारा जाबायमोन खिन्थु खेबसेनो स्टेजाव गाखोना खननाया आंनि थाखाय एसे थाब जादों अब्लाबो मेनटेन खालामनानै आं बेखौ खननाय जादों आरो हयथ' नियार फिउचाराव आं मोजाङैनो निस्सय रायजो राजानि गेजेराव माखासे मोजां देंखोखौ आं होनो हागोनखौ आं फोथायनाय दं खिन्थु आंनो जास्ट फर टाइम नांगौ आं टाइम मोना दा गिटार दांनोबो मोना जेबो मोना अब्लाबो आं माने खोनानायजों आरो गावनि सिगांनि एसे माबा थानायजों बेखौ खननाय जाहैबाय आरो मोजां मोनदों नोंगौ निस्सय जोंनो मोनसे एन्टारटेन नांगौ
बे इन्टारटेनखौ आं दिनै बोखांना होदों बा जोंनि गेजेराव बेबायदि दावराव दावसि जानो नाङा रंजानायाव आं नुदों मोजाङै मोजां सोलिदों दिनै आरो बयबो इन्जयमेन्ट खालामदों आरो बांसिनै नियार फिउचाराव जोङो जयै बेबायदिनो मोजां बोथोरफ्राव रंजाबावगोन आसा खालामबाय आं बेखौ नाम होथ'नाय जायाखै बे दा जि आं मेथाइखौ खनदों बेबो आंनि मेथाइ आरो दाखालि आं माखौ खनदों बेबो आंनि मेथाइ आं बेयाव खनखादों ओमफ्राय दा लेटेस्ट दानि जेनोखि प्रेजेन्ट वर्ड बेजों एसे टिउन खालामलांनांगौआ एसे समा नांगोन माने जों एडजास्ट खालामनांगोन दा बेबायदिनो नामखौ आं दोनथ'वाखै आरो आं मोनसे स्ट'रि डकुमेन्टारि ससियेल फिल्मबो बानायगोन दाख्लै डिक्लेयार खालामबाय बेखौ आं लिरगासिनो दं थिग बावैसोनि उनाव हयथ' गानाबो फैगोन आरो बे स्ट'रियाबो जागोन आरो बेखौनो लुबैदों जे जेनेबा आं बेखौ लुबैयो सासे इन्टेलेक्सुवेलाबो माने माब्लाबा फैनानै जि टाइम बे टाइमावहाय इन्जयमेन्ट खालामफायोबा निस्सय जोंनि जेनाखि यांस्टार बिसोरो मोजां मोनगोन खारन माखासे जेन्टेलमेनफ्रा बा थाखा फैसा गोनां मानसि गिदिरफ्रा थाफायोबासो बै लोंनाय जानायखौ कन्ट्रल खालामनो हायो खारन बिसोरनि एग्जाम्पल जायो जोंनो दङ नै नोंसोर मानो बिदि दा बेफोरबायदि जायोब्ला जोङो निस्सय ससाइटियाव मोजां गोहोम लाबोनो हागोन जेरैहाय नोङो फिल्म स्टारफोरखौ नाय बे फिल्म स्टारफ्रा हाजार मिलियनियार जाथों बे दसेखिनि 1 घन्टा 2 घन्टा समखौ होगोन इनभाइट मोनोबा थिग बेबायदिनो जोंनिबो कालसाराव जुदि सनमान होलायलायनाय थायोब्ला देरसिनखौ देरसिन उन्दैखौ उन्दै बेबायदि सनमान होलायनाय थायोबा निस्सय जोंनि बे कालसारा थांनानै थागोन आरो जों बुंदों कालसारा जोंनि मोनसे हारिनि आयना बेनिखायनो बेखौ जोंनो माने नांगौ आरो दा प्लेटफर्म दङ आं दा नुदों दा बेवहाय गार्जेन गैयि बायदि जानानै दं जोंनि कालसारनि जेनाखि फांसनाव फैयो कमिटिया सालायबाय खिन्थु बेवहाय सासेबो गोरों गोरा इन्टेलेक्सुवेल मोजां मानसिखौ जों नुनो मोना खारना मा आरो बुंनायावथ' हायो बयबो खिन्थु बिसोरखौ गाइडेन्स होनो बे बिदि नङा जोंहा मोनसे दाथ' जोङो सहाय लानो हायो जेरै सिकिउरिटिनि जों सहाय लानो हायो बेफोरखौ जोङो मेनटेन खालामलायनानै मोजां प्रपार जों लामाजों लाङोबा जों बेवहाय खुनु उन जाया जों बर'आ बिराद इउनिकखा आरो गोजौ थाखोनिखा जों